कासियाबारि लांदां सुबुरि ब्रह्मजति सेवाश्रमाव 24थि अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि जथुम्माया खुंफुं जाबाय। अदालगुरि जिल्लानि हरिसिङानि कासियाबारि लांदां सुबुरि ब्रह्म ज्योति सेवाश्रमाव मोनजि दखरानि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव 24थि बोसोरारि जथुम्मा मैया खुंफुं जायो। मख'नो गोनांदि ब्रह्म धोरोम गायसनगिरि समाज फोसाबगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' माहारियाव ब्रह्म धोरोमखौ फोसावनाय आरो फेहेरनायनि गियान होलांदोंमोन। मैया गोबां ब्रह्म धोरोम सिबिसुला रायजो राजा गागि सुबुंफोरनि नुजाथिनायाव जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि होयो आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। बे जथुम्मानि सोमोन्दै सानै ब्रह्म धोरोम सिबिसुला आलासिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिन्थिना लानि। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा ब्रह्म धर्म आफाद फोसाब आफाद 24थि बोसोरारि जथुम्मा लाइमोन आइजो 22थि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय जों माबाखौ कार्जमाखौ सालायगासिनो दं। मैया सानाव जाबाय प्रसाद संसदनि मोनसे शास्त्र बिसार मैयाबो जादों दिनैबो जादों। गोबां जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि आदर्श फिलसफि बेफोरखौ शास्त्र बिजिरै जोंनि बिजिरगिरि शास्त्रबिद आफामोना जों बिजिरनो होदों। निस्सय मैयानि सानावबो गोबां जोंनि भक्त आइ बाबामोना आध्यात्मिक गियान हयथ' आयत्त खालामनो हादों। निस्सय आफानि थिनलांनाय बोसोन आरो बेफोरखौ लायोब्ला थिननायखौ मावोब्ला निस्सय जों ब्रह्म धर्म आफादा गोजौ थाखोआव गाखोलांनो मोजां थासारियाव थांनो हानायनि मोनसे जों खाबु मोनदों। आरो दिनैहाय नैथि सानावबो जों गेवलां आफाद दहाय 12ता बाजिनिफ्राय जादों। बेवहाय जों गोबां आलासि जों लेंहरदोंमोन। नाथाय दहाय फुङाव आरोबाव आसामनि आयेन आफादनि स्पिकार बिस्वजित दैमारिया दहाय जोंनाव नुजाथिफैदों आरो दिनैबो शास्त्र बिजाबखौ बेखेवनाय गेजेरजों मेहेर गोनां मोजां बाथ्रा जोंनो बिबुंथि होदों आरो बोसोन होदों। बे बोसोनखौ जों आफानि बोसोनखौ जों साफ्रोमबो जोंनो गोसोआव लानो थि खालामनानै लाङोब्ला निस्सय जोंनि ब्रह्म धर्मआ गोजौ थाखोआव गाखोलांगोनखौ आं मिजिंथिदों। आरो गेवलां आफादाव जोंहा गोबां आलासि दं। दा नै बुंगासिनो दं दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि फोसाब आफादनि आफादगिरि हेमन्त ब्रह्म दासो बिबुंथि लाखिगासिनो दं। निस्सय जोबोद गोनांथार स्पिच दिनै लाखिदों आफाया। खावलायदों जे बयखौबो जाहाथे जोंनि ब्रह्म धर्म आफादनि लाइमोन आफादफ्रा जाहाथे बे धोरोम बिबानाव आवगायबोयोबा लिरनानै आवगायबोयोबा निस्सय जोंनि धोरोम आफादफ्रा आवगायगोन होननानै दिनै बाबाया बिबुंथि लाखिगासिनो दं। आसा खालामो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे मोजां माबाजों लिरनायनि गेजेरजों जुदि आवगायलाङोबा गोरोंफ्रा आवगायलाङोबा निस्सय मोजां थासारियाव जों मोजां गोजौ थाखोआव लेभेलाव जों सहैनो हागोन। सानसे समाव जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म होलांनाय जि आदर्श फिलसफि जि जोंनो बोसोन होलांनाय बे बोसोनखौ जों जुदि सानफ्रामबो बुंनानै बा लिरनानै आवगायलांबाय थायोबा सानसे जों समाव बिश्व दरबाराव जों आफा गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ जों प्रतिष्ठित खालामनो जों हागोन आं आसा दङ। आरो जिल्लानि दाब आन्सलिकनिफ्राय बेसेबां बाहागो लादों? बुंनो थाङोब्ला देग्लायनि जिथु बोसोरारि जथुम्मा हरिसिङा दखरानि सिङाव थानाय लांदां सुबुरि कासिबारि गोथार जयगलाव जिथु बोसोरारि जथुम्मा दं बुंनो थाङोब्ला देग्लाय बांसिन मानसि जादों। प्रत्येक आन्सलिकनिफ्राय जों नुदों दिनै बे गेवलां मेलाव मैयाबो बहुत जादोंमोन। दिनै गेवलां मेलाव जों नुदों फ्राय खमैनो माने 5000सो मानसि जों मोननो हादों उदालगुरि जिल्लायाव। बेखौनो आं सानदों जों दिनै उदालगुरि जिल्लानि जितु बोसोरारि जथुम्मा बेखौ जाफुंसारदों होननानै आं सानो। आरो
बेथ' जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बा धर्म हाबनाय मानसिफ्रा दिनैहाय प्रसा संसद बेसिकै प्रसा संसद फोसावगासिनो दं जोंनि लाइमोन आइ आफामोना बा आंनि फिसाफ्रा फिसौफ्रा जाहाथे बै जौ जुवायाव गफबालासिनो धोरोमखौ लानानै धोरोमाव सरसा खालामोब्ला धोरोमाव हाबोब्ला निस्सय जोंनि इयुननि लाइमोन जिउ खांनायफ्रा मोजां जागोन आरो गोरों गोरा जागोन आरो दिनैहाय जों नुदों बांसिनानो बेहाय बुंनांगोन जे जोंनि आइ आफा बिदा फंबाय बा गार्जेनफ्रा एसे सांग्रां जानांगोन आरो गथ'नि उन्दैनिफ्राय जुदि जोङो गावनि फिसाखौ बा गावनि फिसौखौ जुदि उन्दैनिफ्राय धोरोम फरायनायजों लोगोसे जों धोरोमखौ फोरोंलाङाबा निस्सय बे गथ'आ गाज्रि जाहैगोन ओंखायनो जों खावलायदों बयखौबो आरो गोरों गोरा खावलायो प्रसासनफोरा खावलायो गोबां जोंनि गोरों गोराफ्रा खावलायो जाहाथे गावनि फिसाखौ मानसि मोजां खालामनांगौ धोरोमजों धोरोमखौ लानानैसो जों मानसिखौ मोजां खालामनांगौ मानोना धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक माबा मोनसे मावनो थाङोबा माबा मोनसे मावफ्लांनो थाङोबा मोनसे गोसोखांनाय जानांगोन आङो ओरैबायदि धोरोमनि मोनसे आं दिक्षा लादों बेनो जाबाय दिक्षा होनांगौ ना दिक्षा लायोबा बे गावनो सानगोन जे आंहाथ' धोरोम दिक्षा लादों बे मोनसे ब्रेकआ माबा मोनसे मावफ्लांनो सानदोंब्लाबो बे धोरोमनि खोथाखौ सिन्था खालामबा मोनसे गाव थाथ'नाय जायो आरो जेरै साइकेला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो थाङोब्ला जों ब्रेक हमो मटर गारि सालायबा माबा मोनसे जानो थाङोबा ब्रेक हमो थिग बेबायदिनो धोरोमाफोराबो धोरोमखौ सिन्था खालामनानै धोरोमखौ सानोब्ला गाव गावनो मोनसे माबा बिफोराव थांगोन नामा साननानै ब्रेक हमनाय जायो धोरोमा मोनसे माबायाव लाखिनो हायो आरो